बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो? पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमारगौसो नामालै? बमा थरसे लस जालायबाय। येस! आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदां मोनबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। स' लोगोफोर, बे भिडिअआनो जादों BM प्रडाक्शन प्रेजेन्टनि गेजेरजों फैनो गोनां लोगोसेनो बिथां बिरफुं महिलारिनि डाइरेक्ट खालामनाय एक्सन आरो कमेडि आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों थैब्लाबो जेना। स' लोगोफोर, बे सावथुननि गाहाय फावगिरिफोरानो जादों मुंदांखा फावखुंगुर राजिब ब्रह्म, बिरफुं महिलारि, गुनुबुथि एबा दांखो लोदो आरो गोबां बिथांमोनहा। बे सावथुननि ट्रेलारखौ बिरफुं महिलारि चेनेलाव आबुङै हगारनाय जाबाय। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे सावथुननि ट्रेलारखौ दासिमबो नायाखैब्ला बिरफुं महिलारि चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन।